जय हो शंकरा, आदिदेव शंकरा। बरपेटा रड चन्दनपुरनि जन बड'साया साइकेलजों हान्थिगोन श्री केदारनाथ धाम। नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, लोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा। नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। बाक्सा बरपेटा रड चन्दनपुर जन बड'साया साइकेलजों 10 रिंगासो समाव बरपेटा रडनि शिब मन्दिरनिफ्राय जागायनानै श्री केदारनाथ धाम थांनो थाखाय आगान सुरदों। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था। श्री केदारनाथ धाम थांनो ओंखारनायनि सिगां जन बड'साया बरपेटा रडनि अमा बाजाराव थानाय बाथौ थानसालियाव आलारि बाथि फोजोंनानै आफा आनान गसाइनाव आर'ज गाबो। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। बेनि उनाव बरपेटा रडनि शिब मन्दिरावबो खुलुमनानै साइकेलजों हान्थिनायखौ जागायजेनदों। जय हो शंकरा, आदिदेव शंकरा। बेबायदि गोजान लामा हान्थिनायाव बिमा बिफाजों लोगोसे चन्दनपुर गामिनि रायजोफोराबो जन बड'साखौ हेफाजाब होफादों। मोतियां हो जिस तरह मेरे मन में शंकरा। थांनोसै समाव जन बड'साया गावनि बिमा बिफाखौ खुलुमनानै आरो गावनि लोगोफोरजों आखाइ हमनानै हेन्डसेक लानानै थाङो। शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। जन बड'साया गावनि इउटुब चेनेल जन लिजा ब्लगखौ नायनो थाखाय खावलायदों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सचेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटिनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'वेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476, 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।